नार्जिजों दाउ बयलार लोगोफोर नै हेल्ल' लोगोफोर गुड मर्निं फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजां दङ आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ नै आङो दा योगा खालामगासिनो दङ फुंजानि एसे उदै नारखो मोनबाय थादों नालाय उदै नारखो मोननायनि योगा बियो बेबायदि खालामबाय थायोबा लासैनो एसे नर्मेलाव फैयो उदै नारखोबाय थानाया नै बेबायदि बानायबाय थादों आङो दा नोंथांमोनाबो सोरबाफोर आंनि बायदि उदै नारखो मोननाय प्रब्लेम जायोबा कमेन्टआव सोंहरदो एसे खिन्थाहरगोन आङो जेसेबां रोंगौ बेखौ दाथ' बेयाव भिडिअ'आव बारा बुजिनाय नङा आङो मा खालामदों नोंसोरो कमेन्टआव सोंहरोब्ला आङो खिन्थाहरगोन लोगोफोर उदै नारखो मोननायाथ' गेस बारा जाबानो जायो नालाय दा जोङो गेस बारा जाबानो गेसनि मुलि जानाय जायो दा बेफोरबायदि जानायफोरखौ जोङो नैबेबायदि योगा खालामनानै सल्भ खालामनो हायो आरो मुलि जाबाय थानाय ना मुलिफ्राथ' ओरैनो एल'पेथिकफ्रा साइड इफेक्टबो होयो नालाय दा आङो योगा खालामखांनानै नै फुरा गरम जाबाय गोलोमजोबखाबाय ओमफ्राय नै फिसाजोनि आखला मा खालामनानै दङ फुरा लेथ्रा खालामजोबखायो उन्दुजासे गेलेबाय थायो मोनायाव थिखोनोनो मोना मावस्रांनानै लानोसैलाय आङो बेफोरखौ दासो स्रां मोनलायलायबाय आङो थिखोखांजोबनानै बिराद लेथ्रा खालामो नङाबा नै जि खनबावनांगौ मैयानि दायो खननोसै नारजि ओंख्रि संनोसै लोगोफोर दिनै आङो नै मैयानो मोनायाव सोमनानै दोनखादोंमोन रंग'बाय जानो मोदोमनायखौनो जानो लुगैथारबाय आङो नारजिनि मोदोमनायखौ बिराद मोजां मोनखायो आं नारजिनि मोदोमनायखौ मोजाङै सुनानै लानानै संसै दा नारजिखौ नै कुकारावनो रुग्रोनानै लानोसै लोगोफोर नै बे दाउ बेदरजोंनो संगोन अमाबो मोना नालाय जोंना दाउजोंनो जासाबनोसै आङो ओमफ्राय नै खारदैबो गैया खारदैबो लाबोनो रोङाखै सदाजोंनो संनोसै आं सदा एसे हरखानोसै सदाखौ मोजाङै लगायनानै लानोसै एसे नांनायनि दै एसे हरबाय सदाबो हरगाबाय संख्रिबो हरबाय दा नै रुनोसै नारजियाबो जाबाय दा नायनोसै माबायदि रुइखोना रुइयाखै वाव रुइबायहाय लोगोफोर नै साग्राबो गैखाबावासो आंना एरग्लिनायजोंनो जानांगौ जागोन ना जाया रुइनायाथ' रुइबाय लोगोफोर जा मोजां रुइबाय एसेथ' सानांगोनानो खिन्थु माजों सानो आङो साग्रायाबो आंना देन्जारसो नै बेजोंसो सानांसिगोनलाय नै बेजोंनो सानोसैलाय आङो बारा सानांखाया एसेल' सानांसिगौ गेब्लेखाबायहाय जा मोजां गेब्लेदों अर फिसा होनानै गाबहोबाय थाबानो गोदौफुवा जा आराम मोनखायो मालाय गावनो गेब्लेबायबो नै नांलायबावलासो सानांलायला जाबायहाय आं साबाय थाला मोजां जाखाबाय गेब्लेखानायसो नैबे दाउखौ मोजां एवनानै लाग्रोनानै हरनोसै अमा बायदि एवग्रोनोसै गैला बोथिनै एसे बोथिनै जाजाबावगोन सानैल' नालाय जों मिस्थारजों आंजोंल' फिसाजोआथ' जाया ओंखायनो एसेल' संदों ओमफ्राय बोथिनै जाबावगोन आरो एफा संजाबावगोन आङो थांनाय बोसोरावनो गुवाहाटियाव फोराननानै लानानै फैफादोंमोन बेखौ गोखाखौनो जानो हायामोन आङो जाबाबो ओमफ्राय जाखांनाय लोगो माबार जानानै ओमफ्राय ओंखाम गोरानसो सोलाबायथारनांगौ जायोमोन दा बिराद मोजां मोनो आङो बिनि मोदोमनायखौ बांसिन मोजां मोनबावो आङो नारजि ओंख्रिनि मोदोमनायखौ जा गोथाव मोनखायो आं नारजिनि मोदोमनायखौ दाउखौ एवना लाग्रोसां
सामब्राम पियाज एसे सेरलायलायसै बांद्राय होआ नङाबा गोदैसो जागारनाय बोरैबा सामब्राम पियाज बारा होबा गोखा जानांगौ ना जिरा एसे हरनां जिरा जाबासो हजम जायोनो दाउखौबो हरखानोसै दा दाउ एवनायावबा खामफाबाय थागोन बियो पियाजआ दाउ बेदराबो मैयानो लाबोखानायमोन माने सेरसे लाबोदोंमोन नालाय आङो एसे दोनदों दिनै माजों जानाय जायो साननानै दोनदोंमोन ओमफ्राय सानबाय आङो थास'बो दंमोन थास' सुजि जानो सानदोंमोन खिन्थु थास' सुजि जानो नारजि ओंख्रि जानो लुबैनानै नारजि ओंख्रि संबाय आं दा नारजि ओंख्रिखौसो गोसोखांग्रोथारनानै नोंथांमोनासो सोर नारजि जानो मोजां मोनो लोगोफोर कमेन्टआव खिथाहरदो आंनि थाखायथ' दासान्दि पुरा फेभरिट जानानै दङ गोथाव मोनो आं दासान्दि नारजिखौ चेन्ज जालाङो आरोहाय आंना गोथाव मोननायाबो मालाबा थावनायबो मोनगारनाय नङालाय जानो सुखुयो रन्दैबो होनांगौमोन ओमफ्राय आंना नै माइरंआनो रेसननिसो आङो न'नि माइरंखौ दाखालि लाबोखायासै होनो बानानै दा रेसननि माइरंसो बेखौ बोरै होगोनलाय दा होथावना होथावाथाय रेसननि माइरंजोंबा थावगोन ना थावा दा दैखौनो होनोसै जाखो नायनोसै होनाय जाना जाया कुकाराबो निसिनांगौसो ओंखाम संग्रोनासै आं दा नारजियाबो जा मोजां गेब्लेखाबाय दाउखौ एवग्रोदों दा नै दाउआबो मेजेम गबाय बयलारनि मेजेम दा नै बिथिंजाय ओंखाम जानहरनोसै सामब्राम गुफुर हाइजें देनाय हरनोसै नै बानलु गोरानखौ हरनोसै आं बानलु गोरान देनायखौ हालदै हुलदै हरला जोबखासै सिम्पोलसो जागोन बारा होआ दाउ एवनायाबो जाबायानो जा मोजां मेजेम ओंखारखाबाय दाउ बयलारनि खिथुनि मेजेमा फैफाखादोंमोन नालाय बेखौ बाव होदों आङो मोजां मेजेम ओंखारबाय एसे गोबाव दाउ एवनायाबो जाबाय नारजिखौ हरना लानोसै दा टेस्टी टेस्टी लग रहा है अमाजोंबालाय मिलायसिनो आरो नारजि अमा खिन्थु आंहा जाखाया नालाय थिगानो जाबाय दैखौनो हरनोसै माइरंनि रन्दैखौ दोनबाय थायासै आङो माइरंआबो सेन्ट्रेलनिसो ना रेसनसो ओरैनो पाउडार मोनामखायो मोजाङै सुनानै गारखानांगौसो आरो बेयाव होबा आंनि नारजिनि मोदोमनायासो खारगोनदां साननानै आं होबाय थाला आं दैखौनो हरनोसै बेदर रसगजासे बांनि होनोसै एसे बुरजा हरबाय दैखौ बेदरनि रसबो गनांगोन ना खोबहाबनानै दोनबाय थानोसै दा नारजिजों दाउ बयलारजों खोरेरे जानोसैलाय दिनै मोदोमफ्रु मोदोमखाबाय वाव गोलैलायबावबायसो गोदौगासिनो नै आंना नारजि ओंख्रिया गोलदोब गोलदोब गोदौगासिनो एसे रानबावनांगौ एसे मोनबावथोंसै फाइनेलि मोनबाय नै आंना नारजिजों दाउजोंआ बेसे लाथा दोनबाय जा गोथाव जाखाबाय साखिखांबायबो आङो दा नै फिसाजोनो फोरलाजों आलुजों संदों आङो दै एसे होबाय रुबायानो आलुआबो फोरलायाबो फोरला आलु जाया नालाय बियो नारजिखौ ओंखायनो बेखौ एक्सट्रा संबाय आं फिसाजोनाबो मोनबाय नै फोरला आलु ओमफ्राय नै दाउदै एसे एवना होनोसै बेनो ओंखाम जानोसै लोगोफोर आङो दा नारजिजों दाउ बयलारजों ओंखामखौ दिनै बांसिन लालायबावबाय आङो जेबो एवासै ओमफ्राय फिसाजोना फोरलाजों आलु ओमफ्राय दाउदै एवबाय फिसाजोआ दानो जाया दासो दुगैनो हाबायदों बियो बेखौ नेनो हाला आङो आंहा उखैबाय जै दुगैनो हाबबाय बेना 1 घन्टाखा दुगैगोन ओंखारगोन देलायगोन जागोन बेना बिराद टाइम दङ ओंखायनो आङो नेनो हाला जाग्रोनोसै हारसिङै ओरैनोबाबो जानो लुबैखाबाय आङो नारजिजों दाउजों ओंख्रिखौ
जानो लुगैनानै संनायनि खोथा नारजि ओंख्रि टेस्टि जामारदों लोगोफोर बिराद टेस्टि जाजामारोथ' दाउजोंबो फार्स्ट टाइम दे लोगोफोर आंना दिनै दाउजों नारजिजों ओंख्रिया जा गोथाव जामारदों माने अमाजोंबा एसे मिलौसिनो आरो माने अमाना मेजेमखौ होनाय जायोना बेनाथ' बांद्राय मेजेमबो गैया ओंखायनो एसे मिलौनाया खम होमबाबो गोथावानो बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय